Cak-cak Korea. Hello guys men, जों ओंखारलायबाय थांलायनोसै खामानि फिसा मोनदों बेयाव थ' नायलांबाय थादो मा खामानि नोंथांमोना नुगोन आरो ना नायलांबाय थाबानो नायलांबाय थादो अब्ला नोंथांमोना मिथिगोन आरो ना फिसा खामानि आरो टेम्परारि नायलांबाय थादो ओइ थांगासिनो आं তোমালোকে এক্সারসাইজ করো না তোমালোকে বডি ফ্ল্যাট কৰি পাৰি পিছত না এনেকা তোমালোকে এতিয়া ডাইৰেক্ট কৰিব নালাগে কাৰণে ফৰত এক্সাৰসাইজ তোমালোকে মাইকা কৰি শিকাইছে হা এইটো এক্সাৰসাইজ কৰি থাকিলে না itu kau kumpul aja na, itu kau kumpul aja, jadi itu araman tani jawa, na? Aku dah selesai. Tapi sebenarnya kumpul, na? Orebadi gorom bothora guys men. Kadang-kadang mau thang naik men. Self defense program arena sekolah itu फोरोंनो थाखाय बेयावना खालामनांबाय self defense खौ आं दा फैबाय आरोना न'आव जोब्बाय क्लास लाना फैबाय थ' बोथोरा जोबोद गरम आरो नै डेन्जार गरम ओरैबादि सान्दुं गोसा गरमा डेन्जार न'आव थांबाय थानोसै गाइसमोन नायलांबाय थादो भिडिअखौल' माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो गरम बिराद डेन्जार न'आव सफैबाय दसे रेस्ट लानोसै बाराव बाजाराव थांसै दसे खरस लायनो मोनानि बागान बाजार नायलांलायदो आलु लादों आलु लाबायानो दाना सामब्राम आलु आरो लाबावदों दखान होगोन गाबोन 30 रां सेरसेयाव आलुआ दा जोंनियाव ना नायदोंमोन नायानो मोजां गैथारा बिथिं अमा बेदर बिथिं बयलार बिथिंबो ना नै बेदरावबो नै लाइन जाबाय अमा जाग्राफ्रा मादि फिर जादों जागा गैलायलायै ini joma अमा जाग्रा गोजानि लाइन ओइ बल खेलबो जादों बेयाव बल खेल नायग्राफ्रा लाइन बैथिंबो
लागावबाय काला पानियाव सहरबाय मोनाबाय संजेननोसै सामब्राम गुफुर जिरबाय मस्ला देनोसै संना जानोसै अमा बेदरखौ नाखौ सेरबाय अमा बेदरा बरियानो哎呦我的妈！Korea jangan sini yang mau kejop-jop ya. Cak-cak ke Korea monabaय ini hरबो जाबाय दायो जानोसै ओंखामखौ मोनजोबबाय मैगंफोरा दसे थाना एसे गुसु खालामनानै जानोसै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरोना गासिबो जायफोरा गोदान आंनि चेनेलाव जायफोरा गोदान नायदों साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोना बयबो गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरोना दा भिडिअखौ दोनथ'नोसै बाय।